बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 मार्च 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। देहाखौ मेंनाय मोनगोन। रांखावरियाव मोजां। माबा मोनसे मुवा दिनै गोमाजानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां। दिनै बहाबा थाङोब्ला गाव निजेनो गारि मथरखौ सालायियानो गाहाम। जाब्रबथायनि सम्भावना दङ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा गोब्राबै फरायनांगोन। न'खराव एना-एनि फैनो हागौ। नाथाय बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान सन्मान मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिफोरखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लाइमोनफोरनि थाखाय दिनै जोबोर मोजां। गुबुननि जेंनायाव बाहागो लायैआनो गाहाम, नङाब्ला नोंहासो खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनै गोमो गाबनि सि गानोब्ला मोजां। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों रायज्लायनो मोनगोन। साननाया जाफुंगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानो हागौ। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। न'खराव एना-एनि फैनो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मावख'आव मान मोनगोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागौ। गुबुननि बाख्नायनायखौ मोनगोन। रांखावरियाव मोजां। बहानिफ्रायबा धोन मोननो हागौ। फालांगियाव मोजां। देहाया बारा मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। रावजोंबो दान्थे-बिदान्थेयाव बाहागो दाला। दिनै माबा मोनसे बेसेन गोसा बेसाद मोननो हागौ। हरखाबै बहाबा थांनांनो हागौ। बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय थागोन। समाजाव दिनै मोजां मान सन्मान मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय-गुजाय मोनगोन। गुबुनजों गोरोबनो हानाया गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां। गुबुना फोलानो नाजागोन। जिउनि लोगोरिजों अनजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा दावबायहैयोब्ला मोजां। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। सोरजोंबा गोसो थोलाय खोमाजागोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानोबो हागौ। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गोमो गाबनि सि गानोब्ला दिनै मोजां। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय थागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव मोजां। अदेबानि खरसायाबो बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरनि थाखायबो दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। समाजाव मान सन्मान मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। बेले-बेजे साननाय फैगोन। न'खराव एना-एनि फैनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानो हागौ। बहाबा थांनांगौब्ला थांथ'यैआनो मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ मोजां मोननाय नङा।
वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा थगायजानो हागौ। गुबुननि थाखाय खहा जानांनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियाव मोजां। समाजाव मान मोनगोन। गिदिर बिबान मोननो हागौ। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोर मोजां। बहाबा थांब्ला मोजां जागोन। बिदा फंबायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। मेंनाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसायाबो दिनै बांनो हागौ। फालांगियाव मोजां। नखराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायबो दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मकर राशि दिनैनि साना मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायाबो जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागौ। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। सोरनिबा सायाव बांद्राय रागा जोंफ्लांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव एना एनि फैनो हागौ। गुफुर सि गानोब्ला रागाया बाङाय जागोन। अदेबानि नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय थागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। साननाया जाफुंगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो फुङावनो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव गावबा गावनि राशिखौ मिथिनानै लायो आरो नायो, साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।